फ्रायनो बेयो सोलिगासिनो दङ मोनद' हारिनो एसटि होनाया नाथाय दिनैसिमबो बेखौ मावनो हायाखै मानोना संबिजिदा जेखौ पारमिसन होयो बेखौसो मावनो हागोन संबिजिदा जेखौ होआ बेखौ मावनो हानाय नङा दा बेनिखायनो जोंनि हादोरनि संबिधानाव गोबां माने बेबायदि गोसोबानो सोरखौबा एसटि खालामनाय गोसोबानो दाननो हानाय बेबायदि सुबिदा गैया दा बेनिखायनो बिथांमोना दिनैसिमबो नाजासेयाव हायाखै दा बेखौ लानानै आं सान्दों बारा गोनो गोथो जानांगौ गैया सोरबा मोनथावै मानसिया मोनोबा बेखौ संबिधाननि गेजेरजों सोरबा चेलेन्ज खालामोबा बे ओरैनो बिनिफ्राय आउट जालांगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो बेफोर खोथाफोरखौ लानानै आं सानो जे गोबां केअटिक जानो हयथ' दरकार गैया माने थांनाय समावबो जोङो आं दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा आंनि सिगाङाव रोंगोरा नार्जारिया थानाय समाव बा बिनि सिगाङाव रबिराम नार्जारि थानाय समाव बा बिनि सिगाङाव इउजि ब्रह्म थानाय समावबो बेबायदि इसुसफ्रा फैदोंमोन आरो जोङो ट्राइबेल संघ एबा गुबुन गुबुन आफादफोरजों बेफोरबायदि सिटुवेसनफोरखौ फेस खालामबोदों आरो दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद ट्राइबेल संघ गोबां आफादफ्रा बेफोरखौ नोजोर होगासिनो दङ दा बेनिखायनो ट्राइबेलफ्रा खहा जाजासे माबा मोनसे गिदिर माबा मोनसे लाबोनो हागोन आं बेखौ सानाखै दा बे जुदि माबा बेबायदि नुयोबा समाव बिनि सायाव सावरायनाय जागोन आरो खामानि मावनाय जागोन लेन्डनि हानि जिफोर लेखाफोर बेफोरखौ माने अनलाइन मोननो हानाय आसाम सरकारा मिशन बसुन्धरा खालामदों आरो जोंबो थांनाय मास मोनथाम सिगांनिफ्रायनो जोंनियाव जेसेबां हानि लेखाफोर दङ बेखौ डिजिटाइजेसन खालामगासिनो दङ जोङो आरो मोनथाम डिस्ट्रिक्टआ जोब्बाय जोंहा क'क्राझार चिरां उदालगुरिनि डिजिटाइजेसना जोब्बाय बेखौ दायो कारेक्सन खालामगासिनो दङ आरो बाक्सानियाबो 70% जाबाय स' डिसेम्बरनि गेजेराव जोङो कमप्लिट खालामनानै जानुवारिनिफ्राय जोंनि ओनसोलनि रायजोफ्राबो हानि माबाफोर लेखा नांगौबा अफिसाव थाङालासिनो न'आवनो डाउनलड खालामनो हानाय मोनसे बेबस्था जागोन आरो बेजों लोगोसे जिखिनि हाफोर ओरैनो दखल खालामनानै दोनदों बेखौ जोङो बोरैहाय क्लियार खालामगोन फरेस्ट ओनसोलाव जायफोर रायजो जानानै दङ बिथांमोननो बोरैहाय लेन्ड पाट्टा होगोन बे आरो जोंनिनो गोबां मानसिफ्रा दाबो गोबाव समनिफ्रायनो गोबां जायगायाव रायजो जाना दङ नाथाय बिथांमोना हानि जेबो स्टेटास गैया दा बेफोरखौ हानि स्टेटासखौ होनो थाखाय दिनै मोनसे वार्कशप लिंदों जेरावनोखि गासैबो सार्कोल अफिसार गासैबो SDLHC चेयारमेन आरो मेम्बार्स मौजादार गासैखौबो लिंनाय जादों आरो दिनैनि मिटिंनि उनाव जाहाथे रायजो राजाफ्रा थाखा फैसा होआजासे गावबा गावनि हानि लेखाफोरखौ बरनना लानो हायो आरो एसे गोरलैयै जायो बिनि थाखाय जोङो दिनैनि मिटिंखौ लिंदों आरो थांनाय बोसोरसेयाव जों जथेस्थ' नाजादों जाहाथे रायजो राजाफ्रा हानि खामानियाव हाराहास्ति जाया दा आं मिजिंथिदों दिनैनि मिटिंनि उनाव जथेस्थ' बेवहाय सोलायनाया फैबावगोन पाट्टा होनो थाङाखै आरो पाट्टा होनोबो हाया बेयो ओरैनो सोरबाया बानायना बुंनाय बाथ्रा ट्राइबेल बेलेनबर्गआव रावनोबो पाट्टा होनो हाया एक्सेप्ट जायफोरखौ आगोलाव 1886 चेप्टार 10 होखानाय दङ बे मथै नेपालि ग्रेजियार होननानै बुंदों कच राजबंसि आरो सान्थालि बिसोरनो होनाय मोनसे मोनथाया चेप्टार 10 आगोलावनो प्रटेक्टेड क्लास होनना लिरनाय दङ बिनि बादै गुबुनफोरनो होनो हाया आरो होनायबो जानाय नङा दा चिफ मिनिस्टारा आंखौ ट्राइबेल बेलेन ब्लकआव होनांगौ होनना बुङाखै ट्राइबेल बेलेन ब्लकनि बाहेराव जेरावनोखि गुबुन हारिफ्रा रायजो जानानै दङ बिथांमोननो हानि पाट्टा होनांगौ गुबुन हारिल' नङा जोंनि हारियाबो दिनै क'क्राझार टाउननि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव तामुलपुरनि खाथि खाला बेलेन ब्लक नङै जायगायाव गोबां मानसिफोर दङ जोंनि हायाबो मेडि जायाखै दा बेफोर हाखौ मेडि खालामनायनि बाथ्राखौसो सानदों सोरबा मानसिफ्रा बेखौनो एसे हाफ इनफरमेसन लानानै पलिटिकेलि मोनसे क्रिटिसिजम लाबोनो थाखाय खोथाफोरखौ लाबोयो नाथाय दिनैसिम हानि जि बाथ्राफोर सिगांनि समाव जों सांग्रां जाबोयैखाय जोंनि हाफोरखौ गुबुनफ्रा दखल खालामजोब्बाय दा दिनैनि समाव जों बयबो सांग्रां जानानै दङ हाखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा नाथाय बे बेलायाव दुखुनांथावा बेसो दा मालायनि खोथाखौथ' जों बुंदों नाथाय जोंनि मानसिफ्राबो दिनै 200 बिगा 300 बिगा 500 बिगा खुनु आयेन कानुन गैयाजासे बिथांमोना साहा बागान बानायदों दखल खालामनानै लादों गावनि नाम बानायनानै लादों थांनाय सरकाराव दा बेफोरबो जोंनियाव दिनै हानि बेलायाव जथेस्थ' जेंना लाबोदों नाङा फाङा दिनै रामदेब मोनबायदिनो 3000 बिगा गोबां हा होलांदों जायफोरनिखि खुनु प्रडाक्सन गैया दा बेफोराव जोङो मोजां इन्डास्ट्रि गायसननो हायो बायदिसिना हाबाफारि लानो हायो दा बेफोरनि थाखायनो जोंनि सरकारनि समाव जोङो जाहाथे मेक्सिमाम हानि जेंनाखौ सुस्रांनो हायो आरो गोबां हाखौ जाहाथे प्रटेक्ट खालामनानै दोननो हायो बिनि थाखाय माखासे पलिसिखौ जों लागासिनो दङ हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन
नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टी टेलेन्ट रियेलिटी शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 95775733499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।